চাওক প্ৰাক্তন NDFBৰ লগত জড়িত প্ৰায়বোৰ কেছে আমি NDFBफ्रा जेलनिफ्राय गनायनि खौरां CMनि खुगानिफ्राय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि खुगानिफ्राय खुलुमबाय रायजोफोर फुल भिडिअ आपडेट होनो थांगासिनो दङ दायो आं नैबे भिडिअखौ लाबोदों आंनि जोनोम जायगा अरिजिन उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर गामि उदालगुरि कलेजनि अर्थात ओरै खोला हाबबोनाय लामा मोनसे दं ओरैबायदि बोसोर जाबाय बांगालपारा ओरैहाय खोलानि गामि सरन MLA सारनि गामि फाक्का सिसि ब्लक जाजोब्बाय नाथाय जों गामिया दाबो गैया कलेज सेरजों हाबबोनायानो ओरैबायदि हाराव हाथाव अन्थाइ मानो बुजिनानैनो मोनला टाउन एरियानि लामायासो ओरै एकदम उदालगुरि कलेज सेराव मोनसे गरायबारि सक दं बे सेरजों हाबबोनाय लामा गैखायाखिसैबो टाउन एरिया गोलैबावबाय मालानि समाव जागोन माला बुंनो हाला बेखौ मानि थाखाय सिस्टेमनि दस सिगांनि सिस्टेमनि दस ना दानि सिस्टेमनि दस ना सोरबा रायजोनि दस ना सोरबा इन्डिभिजुवेल बेखौ बुंनो हाला बे आरो थ' बिदिब्ला नैबे भिडिअआ जाहैबाय आंनि आंगो गामि जेराव आं जोनोम जादोंमोन सान्तिपुर बेनिफ्राय दा मैया दाख्लै CM हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदोंमोन जे NDFBफोरनि केसा मा जाखो जायफ्रा NIA केस नांनानै थानाय CBI केस नांनानै थानाय बिसोरनि बागै बिथाङा खुगा बेखेवदों गोबावनि उनाव मानो होनब्ला नै जोंहा BTC इलेक्सनाबो सफैगासिनो दं आरो बे जोबग्रोमोनानो 2025नि उनाव 2026आव MLA इलेक्सन सफैगासिनो दङ दा बैफोर समनि सिगांनो नैबे BTR गोजोन गोरोबथा सानखौ जाय फालिदोंमोन बहाय जों गोबां लिडारफोरखौ नुदों बे खेथ्रआव बिथाङा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा मेसेज होलांखो मा खेंफोरथि होदों गुवारै थारैनो नैबे भिडिअजों नोंथांमोना नुजोबनो मोनगोन आं फुल भिडिअखौ होनानै होगासिनो दङ आरो बर' रायजो राजाफ्रा थारैनो बेसेबां पारसेन्टसिम फोथायनाय दं बिथांनि बुंनायाव रन्जन दैमारि सारमोन आरो NDFBनि गासैबो केडार्सफ्रा गगोन बा केस जोबनायनि सायाव मानो होनब्ला मोनसे खोथाखौबो साननो गोनां बाथ्रा आं बेखौ लास्टआव बुंगासिनो दङ চাওক প্ৰাক্তন NDFBৰ লগত জড়িত প্ৰায়বোৰ কেছে আমি উইথড্ৰ কৰিছোঁ কেইটামান 7-8টা কেছ চাৰ্জশ্বিট হৈ যোৱাৰ কাৰণে আমি শান্তি চুক্তি কৰাৰ আগতে চাৰ্জশ্বিট হৈ গ'ল সেইকাৰণে সেই গোচৰ কেইটাৰ ওপৰত সিদ্ধান্ত কোৰ্টে ল'ব পাৰে কোৰ্টক আমি অনুৰোধ কৰি আছোঁ যে আমি চৰকাৰে শান্তিৰ কাৰণে কেছ কেইটা উঠাই ল'ব বিচাৰে কোৰ্টৰ তাৰ বাবে অনুমতি লাগে আৰু আমিও চেষ্টা কৰি আছোঁ আৰু 7-8টা গোচৰ NIAৰ পৰা আমি অসম চৰকাৰলৈ আনিবলৈ চেষ্টা কৰি আছোঁ যাতে গোচৰ কেইটা কোৰ্টত থাকিলেও পৰিচালনা যাতে অসম চৰকাৰে কৰিব পাৰে আৰু তাক যাতে আমি শান্তিৰ স্বাৰ্থত थ' नोंथांमोना नुबाय मोनसे खोथाया साननो गोनां आं होननाया बेनो जे मानो हाया सेन्ट्रेलावबो BJP स्टेटआवबो BJP गभर्नमेन्ट आरो BTCआवबो जोंहा जायखौ BTR होनबाय थायो BJPजोंनो एलायन्स गभर्नमेन्ट गोसो जायोब्ला मानो हाया नैबेखौ पाब्लिकआ कुइसन दिखांनायखौ जों नुनो मोनो आरो नोंथांमोनाबो निस्सय दिखांगोन आं मानो एसे एनालाइज खालामबा मोजां जागोन पाब्लिकआ